होमबा नोङो गाबोन थांनोसै हा मानोथो आंनो सिगाङावलाय जेबो खोन्थायासै नोंलाय बानलु फिसौ आं न'आव रावनोबो खोन्थाखायाखै आबै जेब्ला खामानिया जाफुंगोन अब्लासो खोन्थागोन होननानै आं गाबोन फुङावनो थाइलेण्ड फारसे ओंखारलांगोन दे बानलु फिसौ मोजाङानो जाबाय माबा मोनसे जाबा आंनो खबर हरबानो जाबाय फैसा थाखानि जेबो टेनसन लानाङा मिन्थिबाय आबौ बे न'आवहाय थाबाय थाबा नोमा नोम्फानि खोथा मथे सोलिबाय थाबा जाम्बासो जागोन गोजानाव फरायहैनायानो मोजाङानो जाबाय गोदो नोंसा नोम्फाखौ आमेरिकायाव फरायनो थांनो थिनहरदोंमोन आं गैया मालाय नोमानि थाखायनो मालाय गामिनि कलेजावनो फरायबाय नोंसा नोम्फायाथ' आंनि सिमांखौ जाफुंहोआसै नोंनो जाफुंहोदो आरो फिसौ जागोन दे आबै आं गाबोननि थाखाय लाहार फाहार खालामहैनोसै आबै दे फिसौ दे मोजाङानो जाबोथारबाय बाहेरायाव फरायहैनो नागिरनाया गोदो बे बिहामजो हाफांनि थाखायनो आंनि फिसाला नारजि बुदाङा बाहेर हादराव फरायहैनो मोनासै हामथारबाय दे फिसौलायानो बेफोरबायदि साननाया मोजां जाथारबाय मानो फैदों नों जोंहानाव मानो होनोब्ला नों आंनि खिथु थाम्फै थिनहरगासिनो एखनबा नोंनि मानसिफोरखौ एखनबा पुलिसफोरखौ आं नोंसानि जौ बथलखौ देख्रुबाखै बाल नोंसानि दखाना बहा दं आं बेखौनो मिथिया जाबाय देख्रुबनानै बेसेबां मोजां मोनदों आं बिनि जौ बथलखौ खोनासं आंनि आखाया दुर्गा देबी बायदि दस्था नङा मिथिबाय रां मानसिया स्रोद गोमोरना बैयाव नुजाहैनायबो नङा आङो दिनखालि खिस्रायनाय जादोंमोन आं न'आवनो खिबाय दङमोन आंहा खिस्रायनाय जानाय समाव मा खि मोनजानो नोंनि जौ बथलखौ बुख्रुबहैनांगौ जाखोबाल मानो होनोब्ला आं गासैबो आंनि सुथुरफोरखौ साजा होजोब्बाय रावबो आंनि जौ बथलखौ बुख्रुबाखै थाङै थुङै नोंखौसो मोनदों आं नोंसो आंखौ अपेन चेलेन्ज होयो आयौ बाला नों गुबुनफोरखौ मिथियो आरो सिखाव खावनानै आं सिखाव खावदों आं बिदि खालामदों होननानै बुंगोन आरो बुङा आं मोजाङैनो मिथिगौ बेनिखायनो नोंखौ बुंदों आं दावसे देलाय मोजाङै सिमान जा नङाबा आं पुलिस केस होनाय नङा आं नांगौबा बेलेग साजा होगोन बाला नोंखौसो पुलिस केस होगोन आं बालनि आंखौ नंनायनि नङिनि धमकि होबाय थानाया आंसो नोंखौ पुलिस केस होगोन नायबाय था आं नोंनि जौ बथलखौ बुख्रुबाखैनो आंखौ बुख्रुबदों होननानै दाय होग्रा बाला पुलिस केस हैगोन बालि र नुबायना बिफा उल्था जोंखौसो पुलिस केस होनो ओंखारदों बेनि पुलिस केस होनायखौनो गियो नामा रावबो आंनि खर'खौ जानो हायाखै बे दावसे देलाय नंखाय मानसियासो आंनि खर'खौ जागासिनो मोजाङै थानोनो होला बियो दे मा खालामो नायबाय था बेखौ बिनि उनाव मानसि सासे लगायना दोनबानो जाबाय बे मा मावो मा मावा आंथ' बिनि फिसायखौसो लोगो हमनो सानबाय जागोन दे आं फन खालामनानै खोन्थाहरगोन दावसे देलाय आंनि गन्थंखौ हां लानो हायि बायदि खालामनो नागिरदों नोङो आंबो गारा नोंखौ आंबो गारा आरो फारसेथिं एन्टनिअआ जापानाव थांनो नागिरदों बेखौ साननानै आंना खर'आनो जाबावलासो मा हायना मुलि लगायखो बियो बे थाइनै थाखानि सिख्लाया बायदियाव आंनियाव बिहामजो जाफैबा बेखौ सान्थियाव थानो होआ आं बेखौबो बेनि न'खरखौबो मानि थाखाय आंनो बाइक गोदान नांगौ होनबायना बेखौनोथ' होनदों मानि थाखाय कलेजाव थांनो आच्छा सिख्लाफोर नायनो आफा आं एसे देरहांबायलै आं दाना सिख्ला मोजां मोनला आं दाना फैसासो मोजां मोनो फैसा थाखा बे बाइकखौ लानानै मा फैसा थाखा खालामहैगोन नोङो बहा मा खालामहैगोन आफा मालाय दुखियानि फिसाला दाउ बेफारि अमा बेफारि मैगं बेफारिनि फिसालाफोरासो मालाय बिमा बिफानाव बि मालाय बाइक मोनबाय स्कुटि मोनबाय आंहा जेबो मोनला नामा आफा जोंहानिख्रुइ दुखिया मानसिफोरासो बाइक सालायगासिनो नों मा सानदों बेटा एक्सिडेन्ट जानाया माया बांसिन जायो मिथिगौ ना नों खोनादों नामा माहाजोन मानसिफोरखौ बांद्राय एक्सिडेन्ट जानाय बांसिन माथो एक्सिडेन्टआ थाखोनिख्रुइबो गाहाय थाखोनि मानसिफोरासो एक्सिडेन्ट जाबाय थायो मानो जायो दुगा दुगि फौसाला फौसलि खोन्दारा लानाया बांसिन नङा होमबा माहाजोन मानसिफोरनावबो बाइक दङ एक्सिडेन्टआथ' जानो होननानै जाया मालाबा जाफ्लांखायो नाथाय बांसिन एक्सिडेन्टआ सोरबायदि मानसिना जायो सोरबायदि मानसिना जायो बे उन्दै गथ'फोरा जायो नङा होमबा जुगाथ' उन्दै गथ'फोर सेंग्राफोरनि अनजिमाया बिराद बारा जाबाय एक्सिडेन्ट जानाया मानो जायो जेबो साना बिसोर उन सिगां जेबो नाया खालि दा मा दं बेखौल'सो नोजोर होयो बेनिखायनो नोंनि बे दुस्थ' बैसोआ बारागौमानि नोंबो बाइक गोदान मोना बिदि सिगोनाब्रा एक्सिडेन्ट जानाय जाखायोना बेनोथ'ब्रा एक्सिडेन्ट जानायाथ' जाखायो दुखिया माहाजोन गासिबो जाखायो नाथाय एक्सिडेन्ट जानायनि अनजिमाखौसो होनदों बांसिन गाहाय थाखोनि मानसिफोरासो जालागासिनो नङा होमबा दासान्दि उन्दै गथ'फ्रा बिमा बिफानिफ्राय नांलाय बाइक बिसिगोन बिमा बिफाखौ धमकि होयै ओजा बिमा बिफाया माजों फैसा होनो खामायबाबो खामायख'नो हायाखै बेनिखायनो आं मालाबा सानोना 18 बोसोर जानाय लोगो फिसाफोरखौ गावबागाव लामायाव हगारनांगौ थाइसेबो बिमा बिफाया फैसा होनो हायै बायदि कानुन दानोसै आङो रुल दानोसै 18 बैसोबो जानाय लोगो सेंग्रा जा सिख्ला जा बिमा बिफानिफ्राय फैसा बिनो मोना होननानै साननैसोनि उनाव बानायगोन आं CM रायलायना आबा आंनो बाइक नांगौ आं जेबो मिथिया आं मिथिया नुबाय नाय बिखुनजो माबायदि जाथारगोन नोंनि फिसौलाया हा माथो जाखो
फिसौलाया माबा मोनसे बिदों होबानो जाबायना बा नोंनि खुगा सिंनि गाराया जेबो जायाखै नामालै माथो राखेंखें बाथ्रा बुंदों आदा मा जालायखो नोंहालाय नेवलाया आंखौ सामफ्रामबो एदावबाय थायो आच्छा आंनो नेवलाखौ नाङा आंनि सिगाङाव जेबो बुंनाङा नोंसोर आंखौ अनाना आं बे न'आव थाखालाबो थां सानसेल' खानानै दसेनो फैफिनो नोंसोरलाय न'आव गारनानै खारनो टाइट होमबाबो नोंनानो जाद्राया बिनानावखौ जायनोनो मेनोनो फानलाबायनाया आब' दुम्फाव ए दावदैसो माथो फै न' सिङाव आं जेरावबो थानो गोजोनाखै दिनै आयु मा जालायखो आंनि गोसोआ जोबोद गाज्रि जाय हौवाखौ गोसो थोयो बियो मानो आंखौ गोसो थोआ आं बेफोरखौ बारा मोजां मिथिलाय लाङाहाय फै न' सिङाव आं न' सिङाव थाङा आं दिनै गोसोआनो आंना उरां फारां आं दिनै रागाजोंबा जाथिनावसो खारसोनहैगोन मानो बेफोरबायदि सानदों नोंलाय आं मानसियानो माबायदि जाखोथाय मिन्थिला आदायाबो आंखौ नेवलाजोंल' होनो नागिरो नाथाय आंहा जाथिखौ गोसो थोयो दिनैबा हले आं जाथिनि न'आव खारसोनहैगोन आयौ नंगौना नङासै खारस'नो एमारगोन ना मानसि बेलाय मानसिया ओइ जाथि जाथि मा जाखो दावदै माखौ एसेबां होख्रावबाय थादों आंनि गोसोआ दिनै बिराद दुखु मानि थाखाय आं जायखौ गोसो थोयो बे आंखौ गोसो थोआ आरो आं जायखौ मोजां मोना बेसो आंखौ सोफै सोफै बेखौ बुंनोसो जोंहानाव फैदों नोङो थां उन्दुनो सम जाबाय न'आव थांदो नोंबो आंनि गोसोनि खोथाखौनो बुजिया माथो खालामबावनो आंलाय दुखुथिया जिउ आंनि दुखुथिया जिउ आयौ मिलायथारदों बिदा जेरै बिनानाव एरै साननाबा फैदोंमोन बेबा आयौ जारलासो जागोनहाय बिजोंबो बिदाबो बिनानावबो मालायनि खर' जाग्राल' बानलु बेदां फिसा नों एसेबां गोजानाव थाहैसिगोन बहाबा थांनायनि सिगां गोदै जालांनानै थांनांगौ बेखौ गोबां मानसिफोरानो फोथायनाय दं मिथिबाय नो आयै नों आंखौ मिथिखायो आं गोदै जानो हाया होननानै अब्लाबो एसे सोलानायावलाय जेबो नङाना दे जेबो नङा जानो हायै मानसिखौ मानो थिननांगौ जाखो दे माथो खालामबावनो आरोना बानलु बेदां थाइलेन्डआव थांनानै रुटिनफोरखौ मोजाङै खालामनानै ला आरो सानफ्रामबो सानसेयाव खेबसे खेबसे कल खालाम दे आं उन्दै नंलाना आं गासैबो डिटेल्सखौ नोंसोरनो हरबाय थानो मानो इसेबां उन्दै होननानै साननानै लाबाय थायो बानलु नों आंनि नोजोराव दासिमबो उन्दै जेब्लाबो थागोन अब्लाथ' आं मालाबाबो जौगानोनो हानाय नंला होमबा बिदिथ' नङा दे ओमफ्राय आबैखौ बिदाय लाबाय औ दहाय फुङावनो आबैजों रायलायदों बानलु बेदां थांदो दे गोजान लामा बानलु बेदां आंबो थाबैनो फैगोन दे नोंनिसिम फरायनायाव गोसो हो आंबो ओरैनो जेरावबो थाङाखै नै जोंना सिखिरियासो नेबाय दं सिखिरि बे बानलु बेदांखौ मोजाङैनो एयारपर्टसिम दोनलांफादो आरो जागोन दे मानो सिखिरिखौलाय लिंहरनांगौ आं मिथिखायोना सिखिरिया दिनैहाय गुवाहाटियाव थांगोन होननानै नोंथ' जोंखौ दोनलांजानोनो बादों बेनिखायनो सिखिरिजोंनो थांदो आरो अके बिदिबालाय आं थांनोसै गासैबो मोजाङै थाबानो जाबाय दे बानलु फिसा मोजाङै थांदो बाय बानलु सिखिरि बानलु बेदांखौ एयारपर्टसिम मोजाङै मोजां दोननानै फैदो आरो दे जागोन दे आरो आंनि ड्राइभिं स्किला जोबोद मोजां होमबालाय थांनोसै जों बाय बाय दे मोजाङै थांदो सिखिरि मानो आंनि थाखाय खस्थ' खालामनांगौ नों बेफोरो जेबो खस्थ' नङा आरो आं गुवाहाटियाव थांनो नागिरखादोंना बेनिखायनो नों जेबो साननाङा अके बानलु बेदां नों जापानाव थांनो नागिरदोंना आंखौ सोंनायनि थाखाय गाज्रि मोननाङा नों जोंलारिनि थाखाय जापानाव थांनो नागिरदों नङा होमबा गासैबो खामानिया जोंलारिनि थाखाय जायो नामा आं गावनि पार्सनेल खामानिनि थाखायबो थांनो हागौ गावनि थांखिनि थाखायबो बेनिखायनो आं जेबो बुङा जेबो नङा दे आं सोंला दा एयारपर्ट मोनहैबाथाय आं नोंनि फेभरेट ओंख्रि संना लाबोनायखौ जाबानो जाबाय आं जोबोद मोजां मोनगोन अके बानलु बेदां आं नोंखौ गेजेर गेजेर मेसेज खालामनो हागोन ना हागोन थेंक इउ बानलु बेदां आरो नोंथांमोननिसिमबो गुरैनो निमाहा बिनाय थाबाय जोंहा भिडिअआ दासान्दि एसेल' जागासिनो डिउरेसना अन्नानै नोंथांमोना जाहाथे बुजि मानो होनोब्ला जोंना दुम्फावा जोबोद बिजि दं दा साननैसो बेनिखायनो नोंथांमोना बेनो एसे सम हो आरो जों थाबैनो मोजां कन्टेन्ट लानानै गोलाव एपिसोडआव लाबोनो नाजागोन जेसेबां हायो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोसे जोंहा नारजि बुदाङा जोंना बानलु बेदाङा जापानाव थांनो नागिरदों थ' जापानाव सहैबा एक्साइटेड भिडिअ नोंथांमोननि सेराव लाबोगोन अब्लासिम बाय बाय गुड नाइट